media friends no teibo nai dongnai joto hasteni lukurokno khak ham tei hamjama yafaru sini tini jeng press video ma phaimani ani chamber no sini borong gorang em komal koloi bitongo tini jeng press video ma phaimani kaisa na karon jotoni sikha nero teichini tipra hasteni joto lukurok si ha answer ki subject dio tei je dio deputy PO ni post ni je examination miawo ongni tongmani omo answer ki lekung thangka nge bono teyine जों दिनै मिटिं बखायलायखा वर्कशॉप लायखा बसखांनि स्ट्रेटेजी बफ्रो जों एक्जामिनेशन खायमानाय बाहेराव डिस्काशन खायखा बत्रनो सालायबानि तैयैनो दिनै प्रेस मी पहिलाव सिनिटिटि एडिसि हाफान नि इंगै हास्तेनि जत लुकरनो जे एग्जाम अंगनि दमावो अंगिया अंगि थांमानि दुइटा डेट फार अंगि थांमानि बागै दुख प्रकाश खायो दानि हिंखे पहिलावो UPSC नि प्रिलिम एग्जाम दङ 16 तारिख ता फाइनाल 16 कयजन स्टुडेन्ट अर्गानाइजेशन ते पब्लिक रक जे UPSC प्रिलिमिनारि एग्जाम रोनानि बागै 16 तारिख सिदु लाइजा खानि बां डेट डिफार खायदि प्रिपन खायदि बसकां तबदि होनो डिमान्ड खायखा हिंखे जों accordingly boroni jehetu chiniti prasaro gobang mane experience dong UPSC exam borona hinai hinge bono जों 9 तारिख खायखा 9 तारिख खायबनि परे माने थंनि प्रिपारेशन नांजा ओ जरावो गोबांमा लेभेल नि होते न्यूज मीडिया नि होते क्वेश्चन आंसर की लिंक होने खबर माखा खबर माने परे नाइसिन लेखा नाय लेखा वेरीफाई खाय लेखा ये अमो ओरिजिनल का ये जों बनो इमीडिएटली जोंनि महाराजा सह सालायबो जों पोस्टपोन मा खायखा जोंनि अफिसाराव गोबां मा कष्ट खायखा गाहाम के एग्जाम कन्डाक्ट खायनायनि बागै दिन रात निरक जतनि सिवा 27000 कासा कासि जोंनि कैंडिडेट दंनि बागै सामोन खायनायनि अनेक कष्ट खायखा हियाबा जों आनसार की लिंक माने बागै बनो कैंसेल खायै मारक जों अरो आं किसा कग्रि छै सानानि मोसौ भारत बर्षआव गोबां मा जागा माहाय कम्पिटिटिव एग्जामिनेशन नि क्वेश्चन पेपर आव लिंकबो कोनो सरकार बाक्सा बसिबो बाक्सा गसिया जों एडिसि हाफां जोंनि क्वेश्चन पेपर लिंक माने न गसिखा ये गसिखा माने तामबो जों स्कैम खायमानि स्कैम माने जोंनि अफिसाराव जेकुनु गदालै दंफानो जों बरनो प्रोटेक्शन होनानै कासुनानै जाहाथे पब्लिक दग एक्सपीरियंस कैंडिडेट दग सय मेरिट नो जग्य नो चौजाक बर नो माथों अमोचिनि एडिसि हाफांनि नाहरमो हानि बाङैनो जों खोनामानि लगे नो कैंसेल खायखा गे अर जागाव पब्लिक नि होयते गोबां मा जोंनि मीडियाव जों नुबो जोंनि एडिसि हाफांनो हाया हमानि स्पेशली आनो सामानि जोंनि एम रनो सामानि जे बर EM CM MDC रो दिप्रामथानि गोबां मा नेता रो गदावजाक दङै मानो बा दङ हायरहि हमानि रो बनोबो आं क्लियारिफिकेशन दनि नाय माने क्लियारिफिकेशन दनि मुसु जदि जोंनि बिसिङाव केबो कुबुल जागोनखे जों अमो पोस्टपोन खायखामोन दे स्पेशली आं अ जागा कुबुल जागोनखे तो आं अ एग्जामिनेशन नो पोस्टपोन खायदि नै सालायान खामोन जोंनि महाराष्ट्रनोबो जों सालायान खामोन जों सिरि दमा खामोन एलिगेशन फायाखौ सानिनो जों फ्रम एक्शन नाखा बनि सिगाङाव मीडियाव कोनो फायाखौ जे आनसार की लिक हा हनै फायाखौ क्वेश्चन पेपर से लिक हि फायो दो पहिलाव कयेकटा मीडिया नि फेसबुक और नुखा अगुमा खालायखा आरो निव क्वेश्चन पेपर लिक हि सिसु किंतु कॉन्फिडेंसली आं ताव फन सामांगो क्वेश्चन पेपर लिक निया आंसर की सी लिक जे क्वेश्चन पेपर लिक हि हमने बकुनो एविडेंस करे बेसलेस
যদি কেউ ভেরিফাই খাইনে মুসুকে ভেরিফাই খাইলে হাসি যে কোয়েশ্চন পেপার লিক হি সানাय न आं मिडिया नि बिसिंति रिक्वेस्ट खायो नों प्रमाण दवै बसकांगो तयफैदि चिनि अरनि ताबंनि क्वेश्चन पेपर बाय मिलिरय नायने कबै दे लिक खा किंतु आं कोइतो साया जे क्वेश्चन पेपर लिक किंतु आंसर की लिक खा हानि बाङैनो जों कैंसल खायखा ओंगे जों अर जागाव ताबो दि सन्ना लायखा सिद्धांत ना लायखा दिनै एम रक दं जों दिनै डिसकाशन खालाय माने यागोल जेहेतु दिनै रिक्रुटमेंट बोर्ड जों चेयरमैन लायखा दिनै बरं गोनां दाता मोहन जुमादियान बने एक्सट्रा बार जारो जाग माने एक्चुअली जों बनो चीफ लीगल एडवाइजर हि तब माने और जगह जों बनो रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन हनो इसना लायखा ओंगे जों एफआईआर खायखा लगे लगे नो एफआईआर खायखा नेनि बनि क्लारिकल हिसाबै सामन खायने प्राइवेसी मेंटेन खायने बागै हनै बननो दायित्व लाय माने जागाव जोंनि दुइ तीनटा एग्जामिनेशन पाइ थांखा एग्रीकल्चर ऑफिसर इंजीनियर बै नेनि PA2 नि एग्जामिनेशन पाइ थांखा आरो कोनो माने क्वेश्चन पेपर लिक माने कोनो प्रमाण करै एलिगेशन दं आं गसेया एलिगेशन दं फियाबा अमा एलिगेशन बेसलेस कोनो क्वेश्चन पेपर लिक या जे जागाव जेरक्स खायो आ जागानि चिनबो सिक्रेटली खायो तयफै फाइ दं ओंगे ताबं के डिमांड बाङै थांखना हयतो बनो प्रपोज रबाय खना हानि बाङै बनि चिन लिक हि जों दारना खायो एफआईआर खायखा बनि एगेन्स्ट नेरो जतन सिहा रुगुरं जाखा एरेस्ट खायजाखा बस सोबा पाइखा पाइनायनि बाङै सोबा प्रस्ताब खायखा बहायरावबो बुमुंसा हाहि खोनाव हायफानै जेहेतु इन्वेस्टिगेशन मेटार बनो सोबा गोसोंबो सायमालिया सोबानो बुमुंसाखाबो सायमालिया ओंगे जे मा जानाय जे आरो जागा इनभल्व नाय बतो इन्वेस्टिगेशन नि बिसिंति रंजाखिनायनि बतो जों प्रेसार होय दं टाइम टू टाइम जों प्रेसार होय दं विभिन्न एंगल नि सिं ओंगे हानि बाङै जों ताबो जोंनि रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन जों कतालबो अपॉइंट खायनाय नोटिफिकेशन नखानाय दिनै बा खानानि बिसिं जों पसिबल ओंखायनके कताल रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन बो जों डिक्लेयर खायनाय आपातत रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन नि बोनस जों नरै रग्राखा ओंगे ताबो बसकांगो जों बफ्रक खायमाना जेहेतु 27,000 कैंडिडेट 27,000 का या एक्जेक्टली 26,261 एक्जेक्ट कैंडिडेट प्राय 72टा स्कूल 680टा रूम 72टा स्कूल नि 680टा रूम एग्जामिनेशन उनि दंबो ओंगे जों आसो गोबां मानो ताबो कम्युनिकेट खायबि एडजास्ट खायनायनि गोबां मा पब्लिक नि डिमांड दं नर्थआवबो सेन्टार खायदि साउथआवबो सेन्टार खायदि तलायावबो सेन्टार खायदि हि हमनि जदि जों वासौनाय बोसोर दिनै बिसिं बनो जोन वाइज एग्जामिनेशन खायनाय हिंके टाइम नाङै थांनाय जदि ताबोनि शिड्यूल खायनाय हिंके जोंनि सामुं आसो करै शुद्ध क्वेश्चन पेपर चेंज खायनाय ने आसोसि ताबोनि जे क्वेश्चन पेपर आंसर की लिक माने कोनो तो जों कारेलिया जे पब्लिक रोगनि डिमांड पब्लिक रोग सामान्य जों फैलावबो डिस्कशन खायहा जे क्वेश्चन पेपर दुइटा तिनटा खायनाय ने बेबा जों वानसका जेहेतु स्ट्रिक्टली प्राइवेसी मेंटेन होय दंबा गासैबोनि चलायसिनाय हाय होनै जेले माने किन्तु ताबक जों वानसका दिनै डिस्कशन खायखा तीनटा पेपर जों खायनाय एबीसी पेपर फर्स्ट कपि लिंक फानो सेकेंड कपि बाय जों एग्जामिनेशन नाना बे क्वेश्चन पेपर सेटिंग कमिटि बो जों खानाय जदिउ माने चिनि बिसि खायनाय माने एडीसी नि अपॉइंटेड बर बाय खायनाय के तै कायसा जों जेमो थांनाय आरो निउ क्वेश्चन पेपर रेडी खायमानो आरो बो जों थांनाय इंगे आरो तैसे सिकुर इंगे बा उ टाइम नि बिसि माना जायके जों आरो बो थांनाय हायके बा जेकुनो इंस्टीट्यूशन आरो जागा जों बरनि ताम मोसनाय क्वेश्चन पेपर प्रिपेयर खायमानि बोसोगनानाय पार कपि पेज नि बोसोगनानाय हम हायरकर नि फीस स्ट्रक्चर ऑफ जों ना हनाय एनआईटी फा हन्दी यूनिवर्सिटी फा हन्दी बा जेकुनो बायरेनि यूनिवर्सिटी फांखा जों बहाय वासौ लायखा सालायखा किन्तु बर जागा खायनाय ब
कय दिन बिसिङावनो फेक सोंबाय थानाय ओंगे जों स्ट्रं लाइखा जुलाइनि बिसिङ एग्जामिनेशन शिड्यूल खायफिनो फैयाबा जों ताबाव जोंनि सामं बमाहाय टाइपखौ जों खायनाय बोनि बाङै एग्जामिनेशन शिड्यूल खायमेयाखौ जिहेतु बोसकाङाव पन्चायत इलेक्शन दङ बनि सिगां जों बाहायखे कन्डाक्ट खायमोन बनो जों सेस्टा लानाय ओंगे अरा जागाव जों दैबो बाहायखे नोंनि प्राइवेसी मेंटेन खायनाय बाहायखे अर्गानाइज खायनाय बनि बाङैबो जों आलादा के दैबो वासो लायफिनाय होनै जों दै सुमना लायो ओंगे आं पाइथाव अमनो सानाय जे जोंनि एडिसि हाफां अरा जागाव जों तामोसनाय मेरिट दै नोंनि तामोसनाय ट्रांसपेरेंट जों मेंटेन खायो रिक्रुट खायनो थांमोननि जागा अमो इंसिडेंट ओंै थांखा पब्लिक राव हैरानिखा हानि बाङै जोंनि जागा कैंडिडेट दंनाय एक्सपीरियंस कैंडिडेट दंनाय रनबो निरनि मीडियानि बिसिंथि सानि मुसुबो निर दर्जनादि बसकानि बाङै रेडी उंदि कॉन्फिडेंस के फायदि जाते अरा जागा नेता पेटानि नैनि एएम सीएम नि बर रोमांसि साख्रि मानायफोराव हि एलिगेशन चलै दंमानि रनो कुनो बख्रता हादि जों टोटली जोंनि फेमिलि न हंके मा फासि मेरिट बाय मा फासि हजानाय हि जोंनि फेमिलि मा हंके परीक्षासो सिररया तानि के आनि बाटिजा नैनि दिल्ली परीक्षायो बनसा सांग तारो दिहि माहो तानि के नगर मेरिट बाय मा फनो उलो आं बेर जानाय एटलिस्ट तारो दि हायरो हिसि जोंनि गोबां रिलेटेड मं चेयरमैन सा ने बसा जबो दं बायरे परीक्षानि र गे अमा केसि जों मेंटेन खायो दं जाते जों एलिगेशन नियाना तै गे जोंनि टीटीआरसी हाफां जतति प्रासानि हामख्रायनि बागै जों बाहायखि कताल अफिसार छना मानो बसि सिने नाहरम साबजिडियो ते डेप्टी पीओ जों तानि नानाहि दै सन्मान खाबाय पहिलावनो जों नुफायखा जोंनि अफिसार बाय सामं तांनि हिंके गोबांमा ताक साबजिडि लेभेल निरक मीडिया तंनाय रक थाङैनाय दि बरनि कुनो माने अफिसारनि एलिजिबल उनिया तारपरेबो जों बरनो रेस्पॉन्सिबिलिटी रवै मातं तानि केचिनि जे स्टाफनि बिसिङाव उपाय करे जों वासो का एटलिस्ट ऑफिसर लेवल नो फोरों ओ बरनो जों अपॉइंट खायनाय सिलेक्ट खायनाय मेरिट बेसिस हाय होनै जों परीक्षा नाका जाते जों कोनो स्टेट नि कोनो टीसीएस ऑफिसर से कम गया ना तै जों एडीसी चालौवै जों लासिउ जोंनि जेडीयू नो नैनि डीएमओ मीटिंग थांनि हि हके डीएम बाय ओ कोनामा ओ मीटिंग ओ हके आसरो जाल बकक साइबो कोनो खना जाय आं गे बनि गतना तमाबा सिनि ऑफिसर ओ एलिजिबल निया जे डीएम बाय फेस टू फेस कक सावने जे कोनो स्कीम नि तै जे कोनो गवर्नमेंट नि रेगुलेशन रूल नि बागै कक साने के बरनि कोनो नॉलेज करि हानि बागै एडिशनल स्टाफ ऑफिसर माने लॉकडाउन खायजाव गे जों नायबो जोंनि साब जेडीओ ते डेप्यूटी पीओ रिक्रुटमेंट खायै जाते जों बनो प्रॉपर ट्रेनिंग गाहाम बायरे जोंनि दिल्ली नैनि हरियाणा नैनि पुणे हाई इंस्टीट्यूशन नैनि एडमिनिस्ट्रेटिव नि ट्रेनिंग सेंटर गाहाम वरावै जों बर बाय चैलेंज खायनाय बरनसे गोरोंखौ खायनाय हायसि जोंनि वासम गे अर जागा ताबो इंसिडेंट ओंै थांहा बनि बां बारबानो नाकार मा सांवो फायदि बसकाङो जों गाहाम के खायलायनाय निरबो पब्लिक नबो सजेशन कंस्ट्रक्टिव सजेशन रदि होनै आं कबावनि मुसु सुरु नेगेटिव सिमिया सामुं तांनाय बनो तामोसनाय देराव जों काहा सामुं खायनि हबनो इंसिडेंट ओंै थांहा अमहाय गतना थांहा ताबाव जों एफआईआर बो खायजा बो जे रिलेटेड बतो इन्वेस्टिगेशन बिसिंति मा जासिनाय ओंके फायदि जोंनि एएम नि खुबति बिसा कक खाना लायो